আমি ধন্যবাদ দিব লাগিব কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাব আৰু বড়োলেণ্ড জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ উদ্যোগত কোকৰাঝাৰত আজি আমাৰ যে প্ৰটেষ্ট হৈছিল তাৰপিছত আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাৰণে আমি মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে লগতে BTRC প্ৰমোদ বড়োকো আমি মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে এইটোৱে হ'ল আমি যোৱাকালি গৈছিল মোৰ এজন সাংবাদিক লগ লৈ মই বাসুগড় গৈছিলোঁ যেতিয়া আমি চাই জয়ন্ত দেৱনাথ বেয়াকৈ তাক প্ৰহাৰ কৰা হৈছিল ইয়াৰ কাৰণে আজি সমগ্ৰ অসমতে আজি প্ৰটেষ্ট কৰাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু মই দাবী কৰিম অতি সোনকালে আগন্তুক ফিউচাৰত যে এনেকুৱা ঠাক নহয় আমাৰ সাংবাদিকসকলে বহুত কষ্ট কৰি বা আমি নিউজ কৰে বা পাব্লিকৰ কাৰণে আমি ৰিপ্ৰেজেণ্ট কৰে কিন্তু আজি আমাৰ ৰিপৰ্টাৰসকলেও আজিকালি আমি ছেফটি আমি দেখিবলৈ পোৱা নাই বা এটাক কৰি এইটো কথা আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে জয়ন্ত দেৱনাথ এতিয়া মানে লোৱাৰ আছামত চিকিৎসা লৈ আছে তাৰ কণ্ডিশ্যনটো ভাল নহয় ইয়াৰ কাৰণে চৰকাৰে এটা কম্পেনচেশ্যন বা যিমান চিকিৎসাৰ দায়িত্বটো লয় ইয়াৰ কাৰণে আমি চৰকাৰক আহ্বান জনা হৈছে बासुगाव सहराव असमिया प्रतिदिन आरो प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयন্ত देवनाथखौ आसाम पुलिसनि सानै जवानफोरा इनाय भाबै आक्रमण खालामनायनि हेंथायै जों क'क्राझार प्रेस क्लाबा दिनै फुंबिलि समाव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि मावफुङो बेनि उनावहाय जोङो दा जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा मेडामनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खौरांगिरिफोरनि सायाव हामला खालामनाय खौरांगिरिफोरनि सायाव माब्लाबा समाव इनाय आखु आसार दिन्थिनायनि हेंथायै जों गांसे गोसोखांलाइ बिलाइ गथायो जोंनि दाबि बेनोदि जिथु खौरां सिबियारि हिसाबै गोबां समाव खौरां मुलुगजों सोमोन्दो गोनां खौरां सिबियारि खौरांगिरिफोरा गोबां समाव बायदि जाथायजों मोगा मोगि जानांनाय बायदि जों गोबां समाव गोबां बेले बेजे थासारिखौ जों मोगा मोगि जानाङो थिग बेबायदिनो सासे खौरांगिरिनि सायाव आसाम पुलिसनि सानै जवान सासे साहा मुंनि आरो सासे बर्मन मुंनि सानै जवानफोरा जयন্ত देवनाथनि सायाव जिबायदियै जुनार आखु दिन्थिनानै हामला खालामबाय जाय हामला खालामनायनि उनावहाय दासिम जयন্ত देवनाथनि देहाया मोजां थासारियाव फैफिनाखै जुदियोब्ला लवार आसाम बा गंसे फाहामसालियाव जों बिथाङा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ थेवब्लाबो दिनैसिम बे बुब्लिसिम मोजां जायाखै देहाया होननानै जों रादाब मोन्दों दा बिथांनि देहानि गासै थासारिखौ गोख्रै सरकारि बिथिंनिफ्राय बिबान बानस'नांगौ आरो खौरांगिरिफोरनि सायाव हामला खालामनाय थासारिफोरखौ गोख्रै बन्द' खालामनायजों लोगोसे खौरांगिरिफोरनो रैखाथि आरो समाजारि दिगा बिथिं फारसे सनमान होनांगौनि दाबिजों जों गिबि मन्थ्रिखौ दाबि खालामदों आरो गिबि मन्थ्रिया जिहेतु नखर बिफाननि मन्थ्रि बिथाङा बेबायदि खौरांगिरिफोरनि सायाव आरो खौरां बिजोंनि सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि सायाव बेबायदि इनाय अनागार हामला खालामनाय थासारिफोरखौ गोख्रै बन्द' खालामनो थाखाय मावफारि लानांगौ आरो इयुन समाव जाहाथे खौरां सिबियारिफ्रा समाजारि बिथिङाव बा सरकारि बिथिंनिफ्राय थोजासे रोखोमनि सनमान आरो रैखाथि मोनो बेखौबो बिनि सायावबो गोख्रै राहा लानो थाखाय जों क'क्राझार प्रेस क्लाबा दाबि खालामो आरो फैगौ समाव खौरां मुलुगजों सोमोन्दो गोनां जाहाथे खौरांगिरिफ्रा गोग्गो जिउ दानो हायो जेरावनाखि बुंदों खौरां बिजोंखौ भारत संबिजिरनि ब्रैथि खाम्फा नाथाय ब्रैथि खाम्फाया दिनै गोबां थासारियाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जायो बेफोरनि गासै बिथिंफोरखौ बन्द' खालामनायनि थाखाय सरकार आरो जिल्ला प्रशासना रैखाथि होनांगौनि दाबिजों जों गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखांलाइ गथायदों आसा खालामो फैगौ समाव खौरांगिरिफ्रा गावनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मोजाङै मावनो खावलायनायजों लोगोसे गावनि जायनाखि सनमान मोननांगौ सरकारनिफ्रायनो जा समाजनिफ्रायनो जा बेखौ मोननायनि गेजेरजों जों गावनि बिबानखौ मोजाङै मावफुंनो हागोन आं बेखौनो आसा खालामबाय অসমীয়া প্ৰতিদিন আৰু প্ৰতিদিন টাইমৰ সাংবাদিক জয়ন্ত দেৱনাথৰ ওপৰত দুগৰাকী আৰক্ষী কনষ্টেবলে যেনেধৰণে শাৰীৰিকভাৱে আক্ৰমণ কৰি তেখেতক বৰ্তমান সংকটজনক অৱস্থাত চিকিৎসাধীন হৈ থাকিবলগীয়া পৰিস্থিতি উদ্ভৱ হৈছে সেয়া সঁচাকৈ গণতন্ত্ৰৰ চতুৰ্থ স্তম্ভৰ কাৰণে খুবেই দুৰ্ভাগ্যজনক আৰু এই সাংবাদিকগৰাকীয়ে যাতে ন্যায় পায় তাৰ কাৰণে আজি কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ তৰফৰ পৰা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু BTRৰ মুখ্য কাৰ্যবাহী প্ৰমোদ বড়োলৈ আমি কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবে এখন স্মাৰকপত্ৰ প্ৰেৰণ কৰিছোঁ আমি আশা কৰিম আৰু দাবী জনাইছোঁ যে যি দোষী আৰক্ষী বিষয়া কনষ্টেবল তেওঁলোকক বিহিত ব্যৱস্থা তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে গ্ৰহণ কৰিব আৰু নিৰ্যাতিত যিগৰাকী সাংবাদিক তেখেতক ন্যায় প্ৰদান কৰিব।
সিধাকে হ'ব মেডাম আমি বিটিআৰ CM প্ৰমোদ বৰ্ডালৈ দিছোঁ আপুনি এইটোতো আমি ফৰৱাৰ্ড কৰি দিম হয় এইটোতো CM ছাৰক দিব ন CM মেডাম আমি আশা কৰিলোঁ আপোনাৰ থ্ৰু আমি কোনদিনে কৰি দিম থ্যাংক ইউ মেডাম